सिंसाब भाजा एवदों आंहा लोगोफोर दहायो आइया निखासि हाथायाव थांदोंमोन आरोना बेलेगाव थांदोंमोन ओमफ्राय निखासि हाथायाबो खाथि जाखायो नालाय ओमफ्राय हाफैनानै सिंसाब लाबोफादोंनो सिंसाबा जाबाय आंनि फेभरेट नालाय ओमफ्राय आइया लाना फैबाय आरो एसे नै आइमोना बारा गोथाव मोना जानो ओमफ्राय आंथ' बिराद गोथाव मोनोना ओमफ्राय आइ लाना फैबाय आरो आं जानो गोथाव मोनो नालाय आंना बिखुनजोआ लाना फैबाय आरो मा बेखौनो आंहा दहाय एसे सायबाय एवबाय फिसाजोआ उन्दुलांबाय ओमफ्राय फिसाजोना मबाइलखौ गारबोदोंमोन आरोना मबाइलखौ नायनो उन्दुलांदों नामानो ओमफ्राय बेखायनो सायनायखौ भिडिअ लानो मोनासै आरोना फिसाजो लाखिदोंमोन नालाय मबाइलखौ बिराद उन्दुनायखाय लानानै फैनानै दसे भिडिअ खालामफैबाय आरोना लोगोफोरनो सिंसाब सोर सोर जाफेरो खोन्थाहरदो कमेन्टआव सिंसाबखौ ओंखामखौबो लाइनाव होखाबाय मोनबाय ओंखामाबो गारि सालायनाया बिदि जायो ओमफ्राय नैबेयाव अखानायैनि भिडिअ जालायबाय जोङो दायो स्कुलबो गैया नालाय बोरायना ओमफ्राय दसे गामियावनो थांनानै फैनोसै होननानै फैबाय आरोना लोगोफोरनो भिडिअआथ' दाख्लैनिनोखा आंनाथ' माने भिडिअआनो इडिटआनो लेट जाबाय थायो आरोना लोगोफोरनो दिनैसो आपल'ड जालायबाय आरोना लोगोफोर जों दायो गामियाव दसे थांनानै फैनोसै बाथाबारि थांनाय लामा बेसरफोरानो हनै दंजोबोमोन मसलपुर थांबाय बेथिं जोंहा गामिया ओरै हाबबाय आरो जों गामिया दिगना अमाया मालाय गेन्द्रा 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 नैबे मानै ओमफ्राय नैबे मानै नोंसा मालिकआ बहा थांदों बिगुमाया नोंना मा हो खिथानो रोङा अमायाबो बहा थांदोंबा मालाय मानसियानो गैया ने ओइ लिसु बिबारखौ नायनोसै जोंहा ओरैनो लिसु बिबार नायनो आथिङा माबाबो मानसियानो गैया बहाबा थांदोंथाय र' ओइ लिसु बिबार बारसोदों नायनि र' माबा लिसु बिबारा बारसोदों नाय थाइगोन ना थायाबा बिबारल' बायदों नोगोर बारदों राखै जाबाय दे खेबखांबाय नोंबो थांफागोन आर'नाइ लाफालायबावो गाहाबो बिबौआ आर'नाइ लानायखाय हाबा जानो थांनो नागिरलायबावनो बाबाखौ आबौआ मालाय मिटिङावसो थांनो नागिरदों दा दे आथाखौ फुदुंहरदो नोंहाबो बिराद मेथाइ लाबोजानाय नङा नोङो दे जाबाय ए आथिं सेन्देल गानाखै हो बामजानांला आथिङाव मैला नांसिगोन हा गाबाय सेन्देल गाना नोङो गारि सालायबाय दाबो फैया माथो फन हरनांगौमोन मंगलानो ए लामाया साफा ओंखारबाय अखा हानायखाय नै बिफां लाइफांफोरा नै बिफांखौ जि मोजां नुखादों नै बेखौबो ग्रिननो बिलाइफोरा नैबाव दा बिलाइ दंबा खथ्थ' मोजां नुसिगौमोन नै बेखौ ये थांबाय हनै मालाय बाय बाय होनो बाबाया उनावसो थाहैबाय हनै बाय बाय जानायाव बिराद थारबे थुमफ्रि आथाया मेथाइ लाबोगोन थांबाय नोंसो जाबो जि सुनो नायदों जि सोमखाबाय सुनोसै
गैला सब मोनजोब्बाय एसेल'सै जालायाखै मिगि माबानायखाय फिथाखौ जाया फिथा जालायाखै मिगि जानो जाया मिगि जानो मिगि जाबाय खोबग्राखौ बहा मोनखो नोंलाय खोबग्रा फिथा जाबायदां थाइनै जाबावनोसै ना थाइसे उनैहाय बियो नोगोद दुस्थ' बियो ओइ जायलि आयु गोजा कुकारावसो मोजां जायो थाबथाय हाट मा बिथै नै गुदुं गुदुं बिथैया खमद्रायदों खोमा ना बिथैया खमद्रायबावदोंसो ओइदि आङो बिथैखौ बिखाफोरजोंसो मोजां मोनो बिखा ओमफ्राय बेवहाय जाहैबाय माबा सिंग्रि मैखिजों नाजों सिंग्रि मैखि ओमफ्राय ना जाबाय सिगां एसे गोबाव जाबाय आरोना आलासि लाबोनाय गस्लाया ओमफ्राय आङो दिनै एसे गानहोदों आरोना नै आलासिखौ थेंक इउ होन दे थेंक इउ दादा नै ओमफ्राय खुला जाहैदों गस्लाया बिदि मोजां हामगारदों नै थेलेबलेबनो माथो मोजां नुसोगारदों नै आयौ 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 मोजांथार नुदों आलासि लाबोनायमोन आं आलासिनि गामिखौ बावबायहाय बबेनिमोनथाय आलासिया न'खौ मिथिगौ ओमफ्राय गामिखौ बावबाय आङो नुबा सिनायसिगोन आरोना आलासिया नै गस्लाखौ मोजांथार नुदों आरोना मामिखौ जोंहा मामिखौ ने दिनैसो गानहोदों आङो नानिखौबो बोरो देखायबावलाय खुला जाहैदों ओमफ्राय खुगोना खुवा हा मासि मोजां मोनखो बेलेग गस्लाफोरखौबो खुयोमोन ओमफ्राय बेलेग गोदानफोरखौबो गानामोन आरोना बियो बारा ओमफ्राय बेखौ देखायनाय लोगो लोगो आयौ गोदान मामि गाननो जाबाय बियो ओमफ्राय खुयोबोमोन नै बेखौ खुबानो मालाय मासि मोजां मोनसोखोथाय आं हालासो नाहरलाय आयौ मोजांथार गस्लाया आयौ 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 गस्लाया मोजांथार जि मोजां लाबोदों मालाय नै मामिनि गस्लाखौ ग्रोब हामथारदों गस्लायाबो नालेबलेब समायसोथारदोंबो ओइ समायसोदों ना मबाइल नायनायासो आंनिथारसै नै बिबौनि मबाइलखौ लाना नायफैगासिनो नों खिन्थानि गस्ला हानना होदों आङो दिनैसो बिसोरो आब' लाबोनायमोन बेबो नैबेबो बेंगालर लाबोनायमोन नानिमोन आदैमोन नै दिनैसो गाननो नागिरदों जि अबेखौ गानगोन दा गस्लाखौ अबेखौ लालाय दांलाय अबेखौ गानगोन दां बा बेखौ गानगोन दा थिखोलाय हमनानै थिखो गस्लाया माखौ गानगोन बा मादै लाबोनाय बेंगालरनिखौ बा बेखौसो गानहोनो मालाय दे गाननायनो होमबालाय दे बेखौ खुनोसैलाय दै र' नै बेंगालरनिया दे गिदिंदो एसे बवा दे साइज नुथारबाय दे साइज नुबाय ने ओमफ्राय बेखौ गानगोन ना गाना हा मारै खोबनानै दोननो बिबै लाबोनायमोन बेखौ गानथारानो हनै हा बैयाव खोबनानै दोननांगौनो गानानो बेखौ गस्लायानो मेरला दं नोंना नै गानजाया गस्लायानो बिदियानो नै मेरला दङ नैबेबो बार्थडेनिमोन नै गस्लायानो गस्ला एभेलेबेल आरो दंबावोसो नै बेबो आरो नै बेबो गस्लायानो गस्ला नै बे गस्लायानो गस्ला आरो नै बेबो स्कार्ट नै गस्लायानो गस्ला आरो बेनि गस्ला फिसा दङ औ नैबेना बेनि गस्लाया सिं दङ नै बेना बे अबेखौ सोलायलायगोन आरो दंबावोसो बिदि गस्ला गोलावानो मेरला गाननायानो जाया बारा बिदिखौ अबेखौ बेखौ गानगोन अबेखौ गाव सायख'खायो नुवाखै गाननायखौबो अबेखौ गानगोन हा हेपि बार्थडेनिखौ अबे हेपि बार्थडे नालाय दे खनलाय बबे खन हेपि बार्थडेआव बायनायमोन नालाय बेखौनो गोसोआव दंबावो दाबो नै बेखौ गानगोन बाब गस्लायानो गस्ला जेंगाव जेंथाव आरो दंबावोसो गांसे र' गोमोन देखायनि र' आरो नैबे गांसेबाव नै आरो नैबे गांसेबाव र' नैबे गांसेबाव गस्लायानो गस्ला नै बुंजोब्बाय अबेखौ गानगोन दालाय आबै लाबोनायसो बे आबै गुवाहाटिनि ने गुवाहाटिनि आबै लाबोनाय बियो बिदिखौ गाननो नागिरा बियो दाना बिदि जेंगाव जेंथावखौ गाननो नागिरा उन्दैयानो गस्लायानो गस्ला बुंजोब्बाय नै र'
जि खेवथारबाय हनै गोदान गोदान गानथानसैनो ओमफ्राय नै बेखौ गानथारा आरोना बेयो बांद्राय माने ख्रं ख्रंथार नालाय न'नि आइयानो लाबोदोंमोन बेखौ गानथारा गोदानावबो गानथाराखैना बियो र' खुनि र' देना हरदो दे नै दाना बेखौ गानलायबाय बार्थडेआव बायनायमोन आरोना बेयो मोजां ना गिदिं दे मबाइल नो आबौनि आयौ मबाइल बिहरदों बिबौआ नै लाखुमानाया थैबायहाय गथ'खौ हनै हनै खान्दायाव दोनखुमानाया आयौ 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 बिबौआ मबाइल बिहरदों जालायथारदों ब्रा गिदिंदो दे एसे गिदिं आलु लाब्रा एवलायबाय नै आलु लाब्रा है मामि र' दसे आं दै होग्रोनो ओंख्रियाव गगा मोनदों फिसाजोआ गगा मोनबाय थायो दै होनोसै र'